आं बेखौ दायो खालामगोन दिनैनि थाखाय लास्ट लाइभ जागोन बेयो माने नेटवर्क प्रब्लेमनि थाखाय दानलाय मालाय जागासिनो दङ आरो लोगोसे आं दायो मबाइलजों खालामबाय कम्पिउटार पिसिजों खालामालासिनो नेटवर्कनि थाखाय दानलाय मालाय जादों स' बिनि थाखायनो आं दायो डाइरेक्टलि मबाइलजों खालामना होबाय रायजो राजाफोर दायो बाथ्राया जाहैबाय इक' खोनानो हागौ बे रुमावहाय एसे मानो होनबा बेखौ आं साउन्ड प्रुफ खालामाखैमोन आंनि सायावहाय माखासे माने गोदान माने सानैसो इउटुबार ओंखारदों बिथांमोना जमा जानानै माखासे बाथ्रा बुंदों आं बिसोरनि बुंनाय बाथ्राखौ जेबो माने मोनाखै माने गाज्रि मोनाखै बिथांमोना मा अपिनियन बिथांमोना बुंनो हानाय मोन्थाय दङ आरो जुदि माबा मोनसे बुङोब्ला हिउमेन राइट्सनि बाथ्रा बिथांमोनहा बुंगोन आरो बिथांमोनजों सासे लोगो दंफाखायो जाय मानसिया गहपुरनि स' बैखौ बुंनाय बाथ्राखौनो लानानै बिथांमोना जमा जानानै बे बाथ्राखौ रायज्लायदों जे आंनाव मोनसे प्रुफ दं ओरै नोंहा हाबसननो गोनांथि गैया ब्रादार आं बुंदोंना दा बिथाङा बारे बारे कल खालामबाय थादोंमोन आरो आंथ' रायज्लायनोबो गोसो गैयामोन आंथ' बेजों भिडिअ बानायनो बा बिथांखौ रायज्लायनो बा बिथाङा हारसिंनो बखिलाबाय थायोमोन सिगाङावबो भिडिअ बानायदोंमोन बियो मिथिबायना हारसिंनो भिडिअ बानायलाबायदों आंनि सायाव ओमफ्राय दा भिडिअ बानायो जोंनि नामखौ लिरनानै ओमफ्राय बिनि गेजेराव मा बुंदों साननानै नायो मानसिफ्रा ओमफ्राय कमेन्ट खालामनानै गावहासो बखिजाफिनो नङा होमबा दा मोनसे बाथ्राया बेनोखि दा बुंनायनि सिगांथ' नोंथांमोनहा ग्रुपआवथ' गावसोर रायज्लायलायबाय दा बे बाथ्राखौ मानो सानासै आंथ' माबोरै दङ नङा होमबा आं माबोरै बिदिसिम फैदों नङा होमबा दा बुंनायनि सिगां माबा मोनसे सानग्रो जे आंबा मा जानानै फैदों आं मा हालोदाव दंमोन बेयाव सफैनाया आंखौ दा नोंथांमोना दायो सोरबा बे दा गोदान खुलिनाय इउटुबारफ्रा साननो हागौ आं दा ओरैबायदि जाना दं आं माबोरै जादों मा खालामना जादों ना आंनो माबा मोनसे दौफैदों नामा आंसो मा खालामदों मा खस्थ' खालामनांदों आंनि न'खरा मा हालोदाव दङ नों बेखौ सोंदों बखिनायनि अनगायै आंथ' सासे लिडारबोथ' नङा लिडारखौ बखिनोब्ला नोंथांमोना लिडारखौ बखिबानो जाबाय जायफोर लिडारफोरखौ नोंथांमोना मोजां मोना आरो बिनि फिननाय नोंहा जुदि गोरोन्थि मोनदोंब्ला बुंजाफिनगोन बिदिबा आरो रावखौबो आङो इन्डिभिजुवेलि क्रिएटरफोरखौ आं दिनैसिम बुंफेरखायाखै मिथिबायना गाव गावनो हारसिंनो बुंहरो बिनि थाखायनो आंबो रिप्लाइ होनो गोनां जायो पाब्लिकआ डिमान्ड खालामो दहायबा मोनसे रेकर्ड देखायदोंमोन नोंथांनि सिगाङाव जे बिथाङा आंनाव कल खालामनानै आदा प्लिज रिप्लाइ खालाम दा पाब्लिकफोरजों गोबां बखिजायोसो नोंथांमोना दहाय स्क्रल खालामनानै नुदोंना सोरबाफोर नेटवर्क प्रब्लेमनि थाखायनो माखासे दाननो गोनां जाबाय नोंथांमोना स्क्रल खालामनाय दहाय मा बुंजादोंमोन आरो बे भिडिअखौ बिथाङा डिलिटबो खालामफिननांबाय दहायो बेलासियाव होदोंमोन बिथाङा डिलिटबो खालामनांबाय बियो मानि थाखाय डिलिट खालामखो मिथिया लाइकनिख्रुइ डिसलाइकआसो बारा जाबायदां आं नायनायावनो डिसलाइक ना माया बारा जाबायमोनदां प्राइभेट खालामदों डिलिट खालामाखै आं नायदों लिंकखौ आंनो हरदोंमोन नालाय आं लिंकआव सेरनानै नायबा प्राइभेट खालामना दोनदों आरो लोगोसे सासे दंबावो बै मानसिया दासान्दि फेसबुकआव भिउ मोनो बियो बिराद मोजाङैनो भिउ मोनदों कंग्रेचुलेसन मालायनि सोमोन्दै जेबो मोनथियाब्ला जेनेबा क्रिएटरजों क्रिएटर हिसाबै आरो आं बे बाथ्राखौ बुंगोन कि सासे मानसिया बुंदों कि खर' सानाङा आं जेबो खर' सायाखै आं जेबो बुंनो थाङा खिन्थु मोनसे खोथाया बुंदों कि बिथांनाव माबा मोनसे सुबुर दं सुबुरा देखाय मा सुबुर दं दा बेखौनो कनफिउज जानानै थागोनब्रा मानसिफ्रा आं बैखौ क्लियार खालामनो थाखायसो बे लाइभखौबो खालामनाय जादों आरो बे सासे ब्रादारा आंनियावहाय कल खालामनानै बुंहरबाय मेसेज खालामहरबाय सोरबा बिदिनो खोन्थाहरबाय आदा मा बुङो बिनि सायावहाय नङा होमबा मा बुंगोन बिनि सायावहाय बिनि थाखायनो बेखौ रिप्लाइ होनो थाखाय खालामबाय जे माबा मोनसे दंनो आरो ब्रादार नों जे सानदोंना नों जे बुंलाबायदों ओरैनो बेफोर बुंनायफ्रा नंखाय बेफोरबायदि बुंनायखौ नों माबा मोनसे देखायना प्रुफ खालामनो हागोन नामा देखायलाय जोंनि गामियाव थांफैदों नोङो जोंनि गामिनि मानसिफोरजों रायज्लाय थांनानै गिदिंना फै आं सोर होनबानो मिथिगोन आं माबोरैहाय जिउ खुंबोखो आंनि न'आ मा हालोदाव दङ बेफोरखौ आं खोन्थादों नामा नोंसोरनो आंनि न'नि हालोदखौ गारनानैबाबो माखासे मोजां फुइनो खामानि मावदों नालाय रायजो राजाफ्रा मोजां नुदों फुइनो खामानि मावदों मानसिफोरखौ मदद खालामदों सापस हमना ला आं देखायदों अब्लाबोथ' सोरनिबा लाइफआव मोजां खामानि जादोंना अब्लाबोथ' सोरनिबा लाइफआव मोजां साक्सेस जादोंना माबा मोनसे होदों मदद मोनदों
सोरबा सासे मानसिया एडमिशन मोना माने एडमिशन लानो हालामोन बिथांमोनखौ आं एडमिशन खालामनानै जेरै जों गासिबो खौसेथि जानानै खालामना होदों आरो बुंबावबाय प्रुफ दं माबा मोनसे एभिडेन्स दं क्लियार माबा स्क्रिनशट मोनबानो नोंनि बे बाथ्राखौ बुंबानो आं गिगोन थोर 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 गिनोसै जेबो गाज्रि खामानिखौनो मावाखैबा आं मा गन्दा गिगोन जारलासो एखेबारे जेनेबा जेरै माबा मोनसे दंबावदां आरे ब्रादार जाय मानसिया मावदों बिथांमोनासो गियो बिथांमोनखौसो बुं आं जेबो मावाखै स' आं गिया नोंनाव हिम्मतआनो गैया बेफोरबायदि बुंनायनि बे इंलिशनि राव जे गोरोन्थि मिस्टेक जाबाय बेनि बाथ्रानि अनगा नोंनाव जेबो बुंनो हानाय गेरेन्टि माने राव गैला नोंसिनाव नोंसोर जमा जानानै गासिबो साथाम साब्रै जमा जासिगोन जमा जानानै सासे मानसिखौ ओरै बुंसिगोन अब्ला पाब्लिकफ्रा जे आना आनला खानला औ नोंगौ बुंलाबायसिगोन बे बाथ्रा जागोन नामा बेसेबां गाज्रि कमेन्ट मोनखो नोङो पाब्लिकनिफ्राय मा गाज्रि कमेन्ट हरजाखो नोङो पाब्लिकनिफ्राय माथो भिडिअखौनो प्राइभेटसो खालामलायनांबाय भिडिअखौसो प्राइभेट खालामलायनांबाय आरो आंनि साबस्क्राइबनि बाथ्रा आंनि मानि बाथ्रा बुंदों आरे ब्रादार आं भिडिअखौनो होयाबा जानला मोनला ससे मालाबा माब्लासो होयो आङो बोरैलाय साबस्क्राइब जागोन रिकमेन्डेसनखौनो खालामनाय नङा इउटुबा जेब्ला इउटुबा रिकमेन्डेसन खालामगोन अब्लासो थांगोन ना दा आङो भिडिअखौनो ससे माब्लाबा होयो माब्लाबा होआ बोरै रिकमेन्डेसन खालामगोन देलाय बुंलाय थ' जेरै बेनो बे थागोन अब्लाबोथ' बारायदों 199 गोजोन जाबावबायसो ओरैनो जायो नामा बे 199आ पाब्लिकफ्रा मोजां मोनदों गोदोनि भिडिअफोरखौबो मोजां मोनदों दानि भिडिअफोरखौबो मोजां मोनदों आं दा गोसो होनानै माखासे भिडिअफोरखौनो बानायाखैब्ला पाब्लिकफ्रा इन्टारेस्टखौनो जाखानाय नंखायाना बेखौ बुंनोलाय नोंहालाय मा दरखार मा मोनसे गाज्रि खामानि जाबाय नामा बेयो आरे आंहा माबा मोनसे खामानि बेस्थ'आव जानो हागौ ना आंहा माबा मोनसे बेस्थ' खामानिबो मावदों जानांगौ ना आरो माबालायनो सोरखौबा कमेन्ट खालामनायाव माबा नाम्बार नागिरनानै कल खालामलाबायनो बियो दानिसो आंनाव फैदों मेसेज हरदों सासे हिन्जावसा मानसि नामाथाय बे आंनाव माबा मेसेज खालामहरबाय आंखौबो बेबायदिनो कल खालामलाबायना कमेन्ट खालामनायखौ नाम्बार नागिरलाबायनानै कल खालामनानै बुंहरदोंनो आंथ' मिथिबावा दासो आं मोनदों बेखौ नंखाय सानदोंबा आं नोंथांमोनजों स्क्रिनशट खालामनाबो देखायनो हायो नांगौब्ला गोसो जायोब्ला दं आंनाव आरे आंनि सोमोन्दै माबा मोनसे बाथ्रा मोनथिनोब्ला आंनाव कल खालाम आं बोरैहाय थादों मिथिबायना नों मिथिगौ आं बेसेबां खस्थ'यै माब्रै मा जिउखौ आं बोरै खालामनांदों गोनां जादों आं माब्रै बेबायदिसिम फैदों अब्लाबो आं दुसि जागासिनो दङ मानि थाखाय बै समाव दुखु मोननानै बुंनो गोनां जादों दिनै माबा मोनसे एकर्ड जादों दा एकर्डआ बिटिसि एकर्डनि 90% जाबाय नङा होमबा 90% 95% जाबाय दा नोंथांमोना बुङो वान साइड आरे वान साइड बोरै जाखो जोंनो भिडिअआवनो खत्थ' बुङो आरो बेसेबां माखासे गुबुन पार्टिनिजों जोङो लिंक लादों दा बिथांमोनहानो जेबो गारनो गोसो गैयाब्ला जेनेबा नों अदालगुरिनिफ्राय क'क्राझारनिफ्राय उदालगुरिसिम थांनोब्ला मा नों थाबायना थांगोन नों नोंनि निजेनि खरस गारनानै थांगोन जेबोखौनो प्रफिटखौनो मोनखाया जुदि नांगौब्ला नों बेनिफ्राय बैसेबां थांगोन नों फ्रियावनो फैगोन नोङो ओरैनो फ्रियाव फैनो हागोन नोङो देलाय फ्रियाव फैलाय नोङो बेनिफ्राय गारि लानानै बेयाव मानसि केमेरा दङ मा दङ गानग्रा जोमग्रा दङ बहाबा उदालगुरियाव थांबा सानसेनो फैनो हाया थाबोनो गोनां जायो लांफाखानो गोनां जायो गिदिंनो गोनां जायो बिथोर नों थांफेरदों बेफोरबायदि गिदिंनानै गिदिं भिडिअ बानायहैफेरदों नोङो गिदिर मानसिफोरनियाव अब्लाबो जि खाथियाव मोनो बिसोरजों आं बानायबावदोंसो बानायखौ नङा साब्रै साबाजों 6 जनजोंनो बानायबावदोंसो आङो दा बिथांमोनानो गावसोरनो बानायजायाबा बेयावलाय बोरै वान साइडनि बाथ्रा फैगोन नों मोनथिदों जायखौ बाथ्राखौ बुंदों नों पलिटिकेलनि बाथ्रा बुंदों जायखौ वान साइड बुंदों नों मोनथिदों जाय मानसिनि साइड जानानै नों बाथ्राखौ बुंदों बिसोरो जोंखौ लेंहरदोंना लेंहराखै सोरबा लेंहरदों होननानै बुंनानै हागोन नामा जों बयजोंबो ओरैबो थांखायो जोंनि बाथ्रा जों सिंनि बाथ्रा जों जायखौ बांसिन सापर्ट खालामा बे जोंनि बाथ्रासै बाट जोंथ' भिडिअखौथ' बानायगौमोन ना जि हायो दा जों जायखौ सापर्ट खालामनाय बा जोंखौ जायखौ मदद खालामनाय बा माबा मोनसे माने भिडिअ बानायनायखौ नुबाय दा बेयाव माबा मोनसे गाज्रि मोना थाबाय बिसोरनि खोथा जोंनिथ' दाय नङा ना जोंथ' बुंखादों लेंहरबानो थांगोन जोंना सोरखौबा पार्टिकुलारलि मदद खालामदों बे जोंनि खोथा बाट जों बिनि मिनिङा बे नङा जे जों रावखौबो भिडिअ बानाया
जोंथ' भिडिअ बानायनो नागिरदोंमोन ना बे भिडिअ बानायनायाव नों पाब्लिकफ्रा मोजां मोनो मोना बे डाइरेक्टलि बेयाव जाथाय जानाय बेवहाय डाइरेक्टलि जोंथ' माबा मोनसे बुंदेरना होआ ना ज' ओंखारना बुनांगौसो सैमा फाग्लायाव आं बेफोरबायदियाव दान्नाय गैया नोंथांमोना बुनो गोसोबा जायगाया नोंथांमोना बुबानो जाबाय आं बेफोरजों दान्नाय गैया आरे बाथ्राया बेसो कि माबा मोनसे बाथ्रा बुंनायनि सिगां गुदि बिजौ मोनथिग्रो आं मा रेंकआव दङ आं मा गाहायाव बेसेबां गाहायनिफ्राय फैदों आं दा मायाव दङ आं लिडार नङा लिडारखौ बखिनोबा बखि मिथिबायना लिडारखौ बखिनोबा बखि आरो नोंथाङा बुंदों कि नोंथांमोनाव सुबुर दं आरो सुबुरफोर दंबा देखायदो मा सुबुर मानि सायाव सुबुर मानि सायाव सुबुर मा सुबुर बे सुबुरखौ लाना बुंफ्ला बुंफ्लि नों मा रायजो राजाखौ माबा मोनसे बाथ्रा बुंनो सानदों नामा गोदाव सोराव जों बेवहाय रावखौबो प्रुफ खालामनो देखायनो सानाखै मिथिबायना जोङो माने आंखौनो बुङो आंनो जे जों माने आं जों होनो जोंनि इउटिउब चेनेलनि सोमोन्दै बाट आं दायो बुंगोन आङो जि खामानियाव आं मावनो गोसो आं बेयाव मावदों आं ससे समाव रिपर्ट बा जार्नालिस्ट हिसाबै खामानि मावनो गोसो जादों आं बे समाव मावदों आंनि गोसो आं समय होदों ना माबा मोनसे नुकसान आं ससियेल वर्कनि खामानि मावदों ससे समाव मानसिफ्रा आंखौ कल खालामो मदद बिहरो थाङो आङो मदद होयो भिडिअ बानायना होयो सोरखौबा लोगो मोन्दों मदद खालामदों आं बेखौ भिडिअ खालामना होदों बयबो बेफोरबायदिनो मदद खालामलायनांगौ खोन्थादों इनफ्लुयेन्स खालामदों बे आंनि गोसोनि खोथा आं मा समाव माबा जायो खालामो सोरबा मानसिया बेखौ खालामनायखौ नुबाय ससियेल वार्कार गोबां मोजां खामानि मावदों स' आं ससियेल वार्कारनि टाइटेल दोनना होबाय बिजनेसमेननि बाथ्रा बुंदों येस जोंनि स्टुडिअ भिडिअ बानायोब्ला जों माबा मोनसे खालामोबा सोरबा जों बेरायनानै थाङोब्ला जों बेफोरनि खरसखौथ' लाखानांगोन ना नों मा एफा गिदिर गिदिर लाइट दङ बेफोरनि इलेक्ट्रिसिटिखौ नों माबाना होफैगोन नामा हो बे कारेन्ट बिलखौ बे रुम भाराफोरखौ नों होफैगोन नामा हा टाइमफोर ओरैनो दा सेंग्रा बैसो साख्रि मावालासिनो थानाय ओरैनो नों होगोन नामा माबा मोनसे जागोन नामा नों खालामनो रोङाबा जोंखौ मा मेगन सादों नामा जागोन नों खालामनानै लाबानो जाबाय हारसिङै खुलिनानै ला जेबो लानाङा जाय मानसिया माने बुंजादों जाय मानसिया बेफोरबायदि जेनेबा जों ओरैबायदि लागोन बे मानसिया जाय मानसिया भिडिअ बानायनो हरदों माबा मोनसे खालामदों जों बुंदों जोंनाव ओरैबायदि चार्ज जों बुंखादों डाइरेक्टलि बानायाबा नोंनि बाथ्रा जों खोन्थाखादों जों रावखौबो फर्स खालामाखै जे बानायथार इभेन बिथांमोना गावसोरनो कल खालामनानै जोंनाव भिडिअ बानायनो हरो आरो जोंथ' बानायासो होनबावो आरो बानायनो थाखायनो दुखु मोनलाङो नोंसोर माबायदिलै जोंथ' फैसा होबावगोनसो नोंसोरनो ओरैसो बुंबावो नोंहा मा प्रब्लेम जाखो माबा मोनसे प्रब्लेम जाबाय नोंहा सोरबायदि मानसिया मा लुथिनाय मा जाख्ल'नाय देलाय बुंलाय सोर जाख्ल'दों कमेन्ट खालामना बुं बेयावहाय सोर जाख्ल'दों नाम्बारखौ ला 7740039057 जाख्ल'नायनि बाथ्रा बुंदों जाख्ल'नायनि बुंनो बाथ्रा फैदों आंनि गेसाव गोफोन बाथ्रा मोनथिनो लुबैदोंबा थां जोंनि जायगायाव आंनिनो जोनोम जायगायावबो थांनो हागोन नांगौ एड्रेस कल खालामहरबानो जाबाय आं खोन्थागोन आंनि गामियाव आङो बेसेबां माबायदि खस्थ'यै फैदों माबायदि खस्थ'यै आं थांना थाबोदों आंनि न'खरा बोरै खस्थ'यै थांना थाबोदों आं मा खालामनानै माबोरै फरायनानै फैदों डु इउ नो इंलिसनि बाथ्रा बुंदों आरे जोंफोरबायदिया ना एसेबां लेभेल गोजौ मानसि फरायनानै फैयाखै बिराद लेरेट थेरेट जानानैसो फैदों खामानि मावै मिथिबाय सबनिबो आइक्यूजों समान जाया सोरबा मानसिया खामानि मावनानैबो फरायनानै गोबां मोजां टेलेन्ट जानो हागौ बाट जोंनि आइक्यूआ खम जानो हागौ ओंखायनो खामानि मावनानैबो जोङो बारा मोजाङै फरायजोबना माने टेलेन्टनि जानो हायाखै बाट बेफोराव माबा मोनसे गेरेन्टि बेफोरजों माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावदों नामा आंनि जि खामानि मावदों आंनि जि खामानि माने मावनो हादों आंनि गोसोजों आंनि हिम्मतजों इट इज माय एफर्ट बे आंनि नाजानाय माबा मोनसे आं खामानि मावनो सानदों बुंनानै मा जानो जेनेबा जे माबा मोनसे सुबुर दङ खोन्थालाय मा सुबुर दङ पाब्लिकफोरखौ मानो कनफिउज खालामदों जे दंमारोदां बिनिखायनो बिदि बुंदों पाब्लिकफ्रा मा साननांगौ देखायलाय कनफिउज होनदों जोंथ' प्रुफ देखायबावो देखायलाय आरो भिडिअखौ मानो 3टा बाजियाव ना मायावबा आपल'ड खालामनानै मानो प्राइभेट खालामनानै गोदान भिडिअ बानायफिननो गोनां जागोन मानि थाखाय बिकज अफ पाब्लिकआ नोंथांखौ रायदों एसेबां बाथ्रा रायजायो नोङो पाब्लिकफोरजों बखिजायो नोङो जोंखौ बखिग्राथ' पलिटिकेलनि इसु र' नोंखौ बखिग्राया पलिटिकेलनिथ' इसु नङाना आंखौ जाय बखिग्रा बेथ' पलिटिकेल इसु
नोंखौ बखिग्रायाथ' पलिटिकेल इस्यु नङाना जायफोर बखियो आंखौ खायसे मानसिफोरा बुङो बिथांमोना पलिटिकेल इस्यु लानानै बुङो आं बेखौ पलिटिकेल इस्यु होननानै बुङो मिथिबाय बे पाब्लिकनि दुखु मोननाय नङा बे पलिटिकेल इस्युसो आंखौ जाय बुंग्रा नोंखौ बुंग्रायाथ' पाब्लिकथार नोंखौ बुंग्रायाथ' पाब्लिकथार मा होनदों निना रामसियारि फंबाय बांद्राय दावराव दावसि दा खालाम जे जों नायग्राफोरा सिनायखायो खर'आसो गाज्रि खोमा बे नामखौ आं बुंथ'ला आं मिथिखायो नोंथांमोनहा जे बेफोरबायदि मिथिखायो होननानै अब्लाबो माखासे जोंना भिउवार्सफ्रा आंखौ रिप्लाइ होनो थिनबाय थाथारदों जायनि जाहोनाव आं रिप्लाइखौ होनो गोनां जादों बुंनो गोनां जादों आङो जोंथ' क्रिएटरसो क्रिएटर नङा होमबा आं सोरनिबा नाम थांखिनानैथ' बुङाखैमोन सोरबा माबा मोनसेनि थांखिनानैथ' बुङाखैमोन आं सोरखौबा दाख्लै बयबो आं नामखौ थांखिनानै बुंनो हायोमोन आं बुङाखै सम लानानै माखासे सुबुंफोरा गोरोन्थि मावोब्रा जोंबो गोरोन्थि मावदों सोलोंनो गोबां टाइम दं नोंबो दायो आरो मा सोरखौबा आं बोरमा बुंफेरदों दिनैसो आं बे लेंगुवेज बे इसिबां गाज्रि लेंगुवेज रावजों आं सोरखौबा बुंदों आंथ' बुङाखै रावखौबो सोर बुंनो फोरोंखो नोंखौलाय बहानि मा दुश्मन जाखो नोंहालाय गोदाव सोरावलाय दसेबा ससमा गोसोम हमग्रा सोरबा ससमा गलायग्रा नों एसेबां रायजो राजाजों बखिजानानैबो एसेबो देहायाव नांला नामा रायजो राजाफ्रा एसेबां बखियो नोंखौ देहायाव नांनांगौलै मानसि जानानै माबोरै हो आंखौ बखिग्राया पलिटिकेल इस्यु लानानै बखिलायबाय मिथिबायना आंखौ खुनु ओरै जानला मानला पाब्लिकआ बखिया आंखौ बखिग्राया पाब्लिकसो माबा पलिटिकेल इस्यु लानानैसो सोरबा आंखौ पलिटिकेल इस्युजोंसो बुङो वान साइड मा साइड होननानै नोंखौ बखिग्राया पाब्लिकआनो मिथिबाय आंखौ बखिग्राया पलिटिकेल बैसोर मोनब्रै मोनबा एकाउन्ट लानानै पलिटिकेल इस्यु लानानै गाज्रि मोनदों ओरै थोरै होननानै बायदिसिना फेसबुकआव ओरै माबा खालामना लाग्रा बेनिफ्राय रावबो गैलाबो बेखौ नों माबा मोनसे सानना लानाङा मिथिबाय माबा मोनसे सानना लानाङा जे प्रकाशआ ओरै पाब्लिकजों बखिजादों थैनोबो दासान मिथिबाय आंनावबो साननो हानाय फिलिंस दङ आं माबा मोनसे गेरेन्टि मावदोंब्ला मिथिबाय आं माबा मोनसे गेरेन्टि मावदोंब्ला आंनावबो साननो हानाय माबा दंखायो नङा होमबा दा नों माबा मोनसे मोनथिजानो लुबैदोंब्ला आंनि माबायाव थांदों जोनोम जायगायाव थांदों मोनथिगोन नों गासैखौबो आं बोरैहाय फरायबोदों बोरैहाय देरबोदों A to Z मोनथिगोन नोङो आं मा खस्थ' खामानि मावदों माबोरैहाय दसे सम आं मा खालामनो गोनां जाखो बिनिफ्राय आं बोरै पान्जाब थांनो गोनां जाखो पान्जाबनिफ्राय आं बेयाव बोरै फैखो नों मोनथिगौ मोनथिनोबा कल खालाम मोनथिनोबा न'आव थां जोंनिया जायगायाव माबोरै मा जायो आंनि न'खरा माबायदि अब्लाबो आं माखासे मोजां खामानि मावनो होनानै गावनिखौ दोनथ'नानैबाबो आं माखासे खामानि मावनो नाजादों बिकज आं पाब्लिकनि थाखाय आंबो मोजां खामानि मावनो नाजादों मा मावजि सादुनि बाथ्रा बुंखो सोर मावजि सादु माखौ नुनानै मावजि सादु बुंखो प्रुफ देखाय अब्लासो मानि मा साइडखौ मावजि सादु बुंखो कोट गानदों होनना बुंदों नोंबोथ' ब्लेजार कोट गानदों आरो बेबोथ' ब्लेजार कोट गानदों कोट गाननाया माबा मोनसे जाबाय आरे भाई बेसेबां ड्रेस बर'नि ड्रेस गानै गामसा गानै आं पान्जाब मानि भिडिअ बानायदों बेखौ नायहैगोन ना नायहैयाखै मैया दाख्लैसो फैनाय माने क्रिएटरानोसो बायदिसिना बखिनो फैदों सिगांनि भिडिअखौ एनालाइज खालामग्रो आं बर' ड्रेस गानगोना गानाखै नोंलाय मानोथो मोनफ्रोमबो जायगायावनो मोनसे भिडिअ बानायनायाव मानोथो नोङो बेलेग ड्रेस गानो स्पर्टिं बे स्पर्टिंआ बर'नि ड्रेस नामा बे शार्ट गाननाया आर'नाइ सिङाव शार्ट गाननाया बे बर'नि ड्रेस नामा मानो गानदों बेखौ नोङो सोर बुंदों आं बर'नि ड्रेस गाना होननानै बेसेबां बर'नि ड्रेस गानै भिडिअ बानायखो नों नुवाखै नामा हा सामफ्रामबोथ' बर'नि ड्रेस गाननानै थाङाना मानसिफोरा टाउनाव सोरबा सामफ्रामबो मानसिफोरा बर' ड्रेस गाननानै थांनो हायो नामा सोर थांनो हायो 100आव 0.1% 100आव 0.1% मिथिबायना सोर बुंखो जे अराय सम
बेफोरबायदि ड्रेस गानबाय थानो हायो होननानै मानो बुंजानो लुबैयो मानो बखिजानो लुबैयो हा मानो बखिजानो लुबैयो ओरैनो टाइम पास गावखौनो खालामगासिनो दं नोंलाय बिराद बखिजायो ओरै सैमा खि मा खि बायदिसिना ओरै थोरै बखिजायो हंला हंसि बायदिसिना ओरै बेकार माबा हाबा जानायनि सिन्थाय बखिजायो मानो बेफोरबायदिलै नोङो ब्रादार दैज' हमब्रा गावखौनो गाव एसेबां थै गुदुं फैलाय थै गुदुंबा क'क्राझार बिशाल मार्केट खाथियाव फैनानै रायज्लायबो एसेबां थै गुदुं दंब्ला नायनानै थां थान्दा जागोनदां गोदाव सोराव बखिबाय थागोन भिडिअ मोन्दों होननानै भिडिअ बानायदों होननानै बेखौ गोसोआव लाखि जाय जोंखौ बखियोना जाय जोंखौ कमेन्ट खालामनानै बा मोनसे ओरै क्लिप खालामनानै बानायो बेफोर पलिटिकेल इसुजोंसो जानाय ब्रादार पाब्लिकनि दारै जानाय नङा बै पलिटिकेल इसुजोंसो जानाय बियो सोरबा सासे पार्टिकुलार पाब्लिकआ जाय आंनि फेन्स जाय आंखौ साबसक्राइब खालामग्रा आंखौ फल' खालामग्रा आंखौ मोजां मोनग्रा बैसोरनिफ्राय जानाय नङा बियो बेफोरो पलिटिकेल इसुजोंसो जादों पलिटिकेल इसुजों सोरजिजानाय पलिटिकेल इसुजों बानायजानाय नोंनालाय मानो अबेनि पलिटिकेल इसु जाखो नोंखौथ' गोबां पाब्लिकफ्रा बखियोलै आंनि बखिनायफोरखौ आंनि बुंनायखौथ' पलिटिकेल इसुजों आं सानना लायो पलिटिकनि दारै बुंनानै माबाना लायो नोंबोथ' दा पलिटिकनि दारैनो नोंथ' ओरैबायदिमोन गोदो वान साइडनि बाथ्रा बुङो दालाय मानो बेफोरबायदि जाखो अब्ला बेयावनो नों एग्जाम्पल होखाबाय बै जानायनि बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगोनो पलिटिकेल इसु जाहैखाबाय मिथिबायना स' बैफोरखौ लानानैनो पलिटिकेल इसु माखासे सुबुंफ्रा बै पलिटिकेलनि मानसिफ्रा बेफोरखौ कमेन्टखौ होयो आरो बैफोरखौ पाब्लिकनि दासान नोङो मोनब्रै एकाउन्ट खुलिनानै बिसोरनो पलिटिकेल लिडारफ्रा फैसा होयो रां होयो एकाउन्ट गोदान गुबुन खुलियो बेफोरजोंनो फेसबुक खुलिनानै बेफोरो जावनो नागिरो जोंखौ बा आंखौ बायदिसिना माबा खालामो बेफोर पलिटिकेल इसु पाब्लिकफ्रा मिथिखायो बेफोर पलिटिकेल इसु होननानै मिथिबाय बे गासिबो पलिटिकेल इसु गोजा नोंनियाथ' बखिजानाया मा बे पलिटिकेल इसु नामा बेथ' पलिटिकेल इसु नंथारालै पाब्लिकआ नोंखौ इसेबां गाज्रि राव होयो 261 गाहाम बायदिसिना कमेन्ट होयो गाज्रि ओरैबायदि आरो नोंसोर मा मोनब्रै मोनबा 10टा 20टा एकाउन्ट खालामनानै बेजों लगइन खालामनानै बेजों कमेन्ट होलायबाय बेजों लगइन खालामबाय बेजों कमेन्ट होलायबाय आंनो बिदि गोनांथि गैया आं बिदि खालामाबो पाब्लिकफ्रानो आंखौ मोजांबा मोजां होनखायो मिथिबाय मोजांबा मोजां होनो आंखौ गाज्रिबा गाज्रि होनग्रा दंहरखायो आंखौ इन्डिपिनि लिडारफ्राबो हरो मिथिबाय सोरबा आर्मिनि लिडारफ्राबो हरो सोरबा पलिटिकेलनि लिडारफ्राबो हरो गिदिर मानसिफ्रानो कल खालामनानै बुंहरो गोरोन्थि नुबाथाय आंखौ फंबाय नोंनिया बे गोरोन्थि जाबाय नों बेखौ सुद्राय आं सुद्रायबायबो बेखौ मिथिबाय फंबाय नोंनि बे बुंनाय बाथ्राया बिराद मोजां जादों कंग्रेचुलेसन मिथिबाय बेबायदि कमेन्ट हरो बेबायदि मेसेज हरो खोन्थाहरो आंखौ बुंहरो दिनैनि भिडिअ बानायनाया गोबां मोजां जादों दिनैनि भिडिअ बानायनायनि बेसेबां सेकेन्डआव बे मोनसे बाथ्रा बाहायनाया नोंना मिस्टेक जादोंब्ला बे मिस्टेक जानायखौ नोङो एसे चेन्ज खालामनानै ला जानला मानला बखिनानै खुनु लाब गैया जुदि फेस टु फेस जुदि गोरों माबा सिनायनो फैदोंब्ला फै स्टुडिअ फै अपेन लेंहरो 7740390577 नाम्बारखौ खेबसे होबावनि आङो 7740390577 आरो मोनसे नांबाव नामा बारलांबाय नामा खोनासंबाव 7740390577 स्टुडिअ फै आंथ' एसेबां गोरों नंखाया नोंनि गोरोंखौ नायनोसै नोंसोरखौ मालाय गोरोंखौ जाज खालामदों नालाय आरो मा बुंखो नोङो मोनसे भिडिअ बानायनानै बखिनाय माबा आरो बे पलिटिक्सनि स्क्रिनशटखौ होबा जागोन नामा नोङो फुरा पेजखौ होलाय नोङो जाय माबा पस्ट खालामग्रा बिनि पेजखौ होलाय नोङो बे होनो जावलिया ट्रल आरो बे जावलिया ट्रल्सखौ सोर हेन्डेल खालामो जों पलिटिक्सनि बेखौ सों आंनाव मिथिबाय बे पलिटिक्सनि बाथ्रा बेयाव पलिटिक्सनिल' भिडिअ बानायो पलिटिक्सनिल' पस्ट खालामो नों मिथिगौ बेवहाय मा जाथाय जादों ओरैनो आंगा सांगा गुंग्राय नेला नेलि गलाबायनानै फैग्रा मा बबेनिफ्राय हाबदों बबेनिफ्राय मा जादों बबेनिफ्राय मानि थाखाय बुंदों आंखौ मा खारननि थाखाय बुंदों नों मिथिगौ
बाथ्राखौ बाहायनायनि सिगां एसे कनफार्म खालामग्रो मिथिबाय जुदि आंनि डिटेल्स मिथिनो लुगैदोंबा थांब्रा जोंनि न'आवहाय जोंनि गामियाव थां एड्रेस नांगौबा बिहर कल रेकर्ड खालाम आं जुदि हराब्ला एड्रेसखौ लायनो हरनो नागिरदोंमोन बोरै माथो आं कल खालामबाय माथो रेकर्ड खालामलायबाय आङो माथो हरासै मिथुन लाइटखौ लाबोलाय लाइटसो थांलाय लांबाय रायजो राजाफोर क'क्राझाराव दायो लाइट थांबाय र' आं नोंथांमोननि सिगाङाव मोखां देखायबावगोन लाइट दासो थांदों लाबो ओरैजाय नै आं दायो लाइट फैबाय लाइट माबाना फैबाय दायो कारेन्ट थांदोंमोन नालाय स' बिनिखायनो आं बुंगोन माने जुदि नोङो आंनो नांगौ आंनि बाथ्राखौ नांगौब्ला आंनि सोमोन्दै नांगौब्ला आंनि सोमोन्दै मोनथिनो लुबैदोंब्ला रोखोमलाय सोंहरबानो जाबाय आंनाव कल खालामहर मा जाखो सोंहर आंनियावहाय नाम्बारखौ ला 7740039057 वाट्सआपबो दं बियो आरे आं बुंबाय थायो बेखौनो आंखौ जाय बखिग्रा बेफोर पलिटिकेलनि इसुजोंसो बखिना ओरैनो जानला मानला बखिनाय नङा मिथिबायना बेयावहाय जे पलिटिकेलनि बाथ्रा बैखौ लानानै ओरै स्क्रिनशट खालामनानै ओरै ससे दानस'नानै जाय पस्ट खालामग्रा बेखौ देखायालासिनो नों ओरै स्क्रिनशट खालामनानै होबा जायाना लाइटबो फैबावबायसो दानि फिसा फिसा इउटिउबारफ्रा जालालै आदा नंखागौ सैथोखा आरो जुदि बानायनो हायाब्ला बानायनो रोङाब्ला आरो जोंबो मिस्टेक मावदों जोंबो सुद्रायदोंब्रा मिथिबायना नोंथ' एसेबां बुंजायो आं दिनैसिम पाब्लिकफोरजों एसेबां अयनाय बुंजायाखै मिथिबायना आं दिनै दासिम जोमैस्रि बर' आदा दानो लेब जानाङा बाथ्रायानो जोबा आंना बुंबाथाय आंना स्टुडिअ'आनो कमप्लिट जायाखै दायो आं बासुगथायमोन बिनिफ्राय दोरोदबोबाय आंना स्टुडिअ'आनो कमप्लिट जायाखै आं माबा खारननि थाखाय बेयाव फैदों बयहाबो मोन्थाय दङ बिजनेस खालामनानै जानो थाखाय आं माबा मोनसे बिजनेस खालामदों सोर बुंदों आं बिजनेस खालामा होननानै अरे भाई ससियेल वर्क खामानिया समाव आं ससियेल वर्क खामानिनि टाइम होगोन जार्नालिस्टनि टाइमाव आं माबा मोनसे भिडिअ बानायसो आं बानायगोन आं नोंना मोनसे निउस फोसावनांगौ दङ मर्निं इभिनिं आं बेखौ खालामनो हायाखै आइ एम सरि बिनि मिनिङा बे नङा आं किं खालामा आं होगोन सम मोनथ'वाखै आं दायो माबा मोनसे खामानिनि थाखाय आं माबा होथ'वाखै मा जिखिनि भिडिअ बानायनांगौ इम्परटेन्ट माने सामटाइम आं बेखौथ' भिडिअखौ होयोना नोंथांनि सिगाङाव बिनि मिनिङा जे आं डाइरेक्टलि गारथारबाय बिदि नङा बिजनेसमेननि खोथा बुंदों आरे भाई बिजनेसमेन ससियेल वर्क जार्नालिस्ट बेखौ मिक्सआप खालामनाङाब्रा बेखौ बोरै मिक्सआप खालामनो हाखो नोंलाय जार्नालिस्टनि डिपार्टमेन्टआ बेलेग खामानियाव थांबाय बे आंनि हिसाबसै बे आं माबोरै खालामो ससियेल वर्कनि खामानि बे आंनि हिसाबसै आं बोरै खामानि मावो आं रायजो राजानिफ्राय आखाइ ओरै खुलुमनानै आङो सासे न'खरखौ आङो मदद खालामनानै होगोन आंनि गोसो बायदि रायजो राजाफ्रा मोजां मोनदोंबा होगोन आंथ' रावखौबो थांना बुङाखैना फर्स खालामाखै प्लिज होथारनांगौ नोङो होआब्लाथाय आं नोंखौ ओरैबायदि खालामगोन आंथ' बिदि बुङाखैना आं खुलुमदों आंनि खामानि मावनायखौ नुनानै मोजां मोनदों रायजो राजाफ्रा बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा बैसोरनो मदद खालामदों आं दिनै गोग्गानाबो लायाखै बुङाखैबा आं ओरैबायदि मदद खालाम आरे आं जि हायो आं जि समय होनो हायो गेजेरखौ आं समय होनो हायाखै आइ एम सरि फर देट बिकज आंहाबो खामानि दं बेलेग बाट बिनि मिनिङा बे नङाखि आं गारथारबाय खामानि मावनायखौ जों ससियेल वर्क खामानि मावला जायफोर मानसिफ्रा खामानिनि मदद गोनां जादों बिथांमोना आंनाव कल खालामनानै बुंहरदों सोंहरदों आं बुंहरदों आं बेलेग खामानि दं आं दायो बेफोरबायदि सोलाबथ'वा सरि आं माबायदि हालोदाव दङ आंनि स्टेटासा मा नों मा आंखौ बिराद धोनि सानबाय नामा नों बिराद मालिक सानबाय नामा जों आंखौ मालिक सानदोंबा फैदो एकाउन्ट स्टेटास नांगौ नामा एकाउन्टनि स्टेटमेन्ट नांगौ नामा मा स्टेटमेन्ट नांगौ मा धोनि सानखो नोङो आं बेयावहाय थाफैदों आंहासो साननांगौ दङ आं बोरै रुम भाराखौ होगोन माबा मोनसे थांखि लादों आं जेनाखै गैयाबाबो आं जेनाखै नाजागासिनो दं आङो आंनि नाजानायखौ नों नुदों आंसो थादों भिडिअ बानायालासिनो सिरि सिरि आंखौ बिराद हाइ प्रफाइलाव थानाय बायदि नुदों आंसो मिथिगौ बेयाव बोरै खिस्राय रुम भारा होनांगोन बेखौ नों होगोन नामा बेखौ नों होगोन
होगैब्ला फैबानो जाबाय होफैबानो जाबाय आं मा खालामनानै मा आइडियाजों आं मा बिजनेस खालामनानै आं बे रुमफोरखौ भाराखौ होगोन आंसो मिथिगौ मा बेखौ ए टु जेड आं नोंनो रिपर्ट खालामना हैनांगौ नामा आं बोरैबा मा खालामनानै मानिफ्राय आं मा खालामनानै बे रुम भाराखौ होगोन हा आंसो मिथिगौ आंहा गिनाय दङ आंबा होनो हागोन हाया अब्लाबो नाजादों ट्राइ खालामदों एसेबां गिदिर रुम भारा लाबोराखै आङो आं ट्राइ नाजादों आं खालामदों आं होनो हागोन हाया आं बेखौ मिथिया आं नाजादों आं होनो हागोन बायदि बेखौ मोनदों आं गावखौनो गाव नील डाउन खालामाखै आं गावखौनो गाव गाहाय खालामाखै आं होनो हागोनखौ सानदों बिनिखायनो आं लादों बेखौ मेगन सानाय मा दरखार आंसो मिथिगौ दायो आं बोरैहाय माबोरै खालामना होगोन आंनि माखासे गथ'फोर दङ आं बिसोरखौ बोरै जाहोगोन आंसो मिथिगौ आंनि टेनसनखौनो मिथिदों बखिनायजोंल' जायाथ' फैनानै नायफै इनकुइरि खालामफै प्रकाशआ माबोरै दङ हालोदा दङ सोंफैलाय फै सोंफैग्रा दं बेयावहाय बुंबाय गोबां बुंबाय आं दायो कुइसन मार्क खालामजायोब्लाथाय माखासे समाव जोंनि रायजो राजाफ्रा बुजिस'नो हाया सम लानानै जाय मानसिया माबा मोनसे बाथ्रा बुङोब्लाथाय बैजोंनो फल' खालामफ्लांफायो फल' खालामलाङो सिरियासलि फल' खालामलाङो मिथिबायना फल' खालामलाङो आरो बे फल' खालामनायखौनो नुनानै आंबो गोसोआव दुखु नाङो खायसे मानसिफोरखौ जाहाथे मिसआन्डारस्टेन्डिंखौ क्लियारेन्स खालामनाया आंनि दायित्व जाहाथे मोनसे खादायाव 10टा आलु दंमोन बे 10टानि गेजेराव मोनसे आलु गेसाव सेवनानै होबाय आरो बे सेवनायखौ दोनबाय थायोब्लाथाय गासिबो 10टा आलुनि गेजेराव 9टा थानाय आलुआबो सेवफालांगोन बैफोरबायदि जाहाथे जाया जोंनि पाब्लिकफ्रा गोबां बुजिनांखालै मिथिबायना खायसे खायसे मानसिफ्रासो एरदेनानै बैसोरनि गोसोखौ सोलायहोनो नाजायो मोजां आबुं बाथ्रा मोनथिनो थाखाय कल खालाम नाम्बार होदो नाम्बार गैयालासिनो नाम्बार होआलासिनो थायाखै आङो नाम्बार होदो माबा मोनसे बाथ्रा मोनथिनो लुबैदोंब्ला नाम्बार होदो कल खालाम सोंहर नाम्बारखौ ओरैनो होआखै आङो नों बायदि नाम्बार होयै नङा नाम्बार होना लालाय नोंथ' पाब्लिकजों ओरैबायदि कल खालामना जाहरजागोन आं इसोरासो मिथिसिगौ माबायदि जागोन नाम्बार होना ला नाम्बार होनाय लोगो लोगोनो ना नोंनाव पाब्लिकनि कला ओरैबायदि थांगोन नों फनखौनो हमनानै मा फनखौनो गारसावनोसो लुबैगोनदां ओरैबायदि फन थांगोन नोंनाव पाब्लिकफ्रा ओरैबायदि खर' गरम जाना दं नोंनि सायावहाय ओरैबायदि मेसेज हरनानै दोनदों आंखौ ओरैबायदि एखेबारे दामनोसै मानोसै होननानै पाब्लिकआसो मोनथिसिगोन सोरबा सरि एबाउट डेट लाइटआनो थांनानै होबायमोन जायनि जाहोनाव माने लाइट माने बेटारिया जोबना होबायमोन जायनि जाहोनाव आङो माने चार्ज होफिननानै नोंथांमोननि फैफिननो गोनां जाबाय मिथिबायना आं मोनसे बाथ्रा मोनसेल' मेसेज खालामगोन माखासे दा गोदान क्रिएटर्सफोरखौ खबर लाग्रो मोनथिग्रो गुदि बिजौ मिथिग्रो आंखौ बखिना खुनु लाब गैया आं सासे लिडारबो नङा मिथिबायना आं सासे क्रिएटरसो आं सासे बिजनेसमेन थ' होनजाया खिन्थु बिजनेसमेननि खामानि मावनो नाजागासिनो दं ओमफ्राय बिनि गेजेराव साक्सेसफुल जाथ'वाखै दा मालायनि रुम भारा लानाय मा लानाय बेफोरखौ बखिना खुनु लाब गैया आंसो मिथिगौ दायो आं बोरैहाय होगोन मिथिबायना आं माबोरै होगोन आंसो खिस्रायगासिनो दं दायो आंसो मिथिगौ दायो बाट आं नाजादों आं जेननानै थायाखै मिथिबायना आं जेननानै थायाखै जे आं होनो हानाय नङा आं बेफोरबायदि सानाखै आं नाजादों आं होनो हागोन खोमादां आं बेखौ सानदों मिथिबायना आं होनो हागोनदां बे रुम भाराखौ आं होनो हागोनदां आं खामानि मावनानै आं बिनिफ्राय माबा मोनसे खामानि मावनानै आं होनो हागोनदां आं सोरनिफ्रायथ' दुम दाखाल खालामनानैथ' आं फैसा खामायनो नागिराखैना मिथिबायना खस्थ' खालाम बुजिगोन अब्लासो मिथिबायना सोंफै बेयावहाय आं खोन्थागोन फै भिडिअखौ होदोंथ' भिडिअ स्क्रिनशट माने नाम्बार होदोंथ' आरो भिडिअनि गेजेरावबो आङो डिसक्रिपसनावबो नाम्बार होयो आरो लोगोसे बुंनानैबो होयो एसेबां बर'फोरनि माबा भिडिअ बानायनायाव आङो माने नाम्बार होनानै होखादों बिनि भिडिअ अनिकाफोराव बिनि भिडिअखौ नुबानो खर'सो गुदुं जाखायो डिसलाइक होखायो आंना दा नों बिदिनो पाब्लिकफ्रा गोबां रागा जोंना दं बेखौ
बिस्मा दैमारि बारा थिग नङा बे गथ' दैमुआ मालायनि मोजांखौ नायनो हाया बेखौ आग्रायलाय बैखौ आग्रायलाय खालायबाय थायो नंगौ सैथो बाथ्रा मिथिबायना बिराद थै गुदुं बिना माब्लाबा समाव ओरैबायदि जामब्रगोन ना बियो बुजिगोन बियो मिथिबायना बुजिथारगोन माब्लाबा समाव जामब्रथारसिन बियो मालायखौ ड्रेस गाननायनि बाथ्रा बुंदों गावलाय माथो मेरला ड्रेस गानगासिनो दं आरे बड'लेण्ड मिशन सोदोब होननाय लोगो लोगोनो बड'लेण्ड मिशन सोदोबनि मिनिंखौनो बुजियालायनो आङो बड'लेण्ड मिशन सोदोबनि मिनिंखौ जुदि आं बड'लेण्ड मिशन सोदोब मानि थाखाय दोनदों बिएम सोदोब मानि थाखाय दोनदों बेखौ मोनथिनोबा फैदो आंसो मोनथिगोन ना बेखौ आंनिसो प्राइभेट बाथ्रा ना बियो आं मा दोनदों मा मिनिङै दोनदों मोनथिनोबा फैदो नों जुदि बर' रायजो राजाफोरनो खोन्थानो लुबैदोंबा बिनि मिनिंखौ मानि थाखाय दोनदों नों बेखौ मोनथिनोबा फैदो जाथिखौ फाननाय मा फाननाय मा हिसाबै बबे पइन्टआव नुखो नोङो माने क्लिप खालामनानै देखायलाय आंनो क्लिप खालामनानै देखाय क्लिप देखाय आंनो स्क्रिनशट खालामनानै देखाय माथो स्क्रिनशट दंनो नोंनाव एसेबां खस्थ' खालामनानैसो मोनदों बे 1,99,000 साबस्क्राइबारखौ ओरैनो फ्रियाव मोनाखै रायजो राजाफ्रा आंनि खस्थ'खौ नुदों बिनिखायनो मदद होदों बेयाव जेसेबांखिनि भिउवार्स दं बिथांमोना गोबां सापर्ट खालामो आंखौ आंनि दुखुखौ नुयो आं खस्थ' खालामनायखौ नुयो आं मा खालामदों मा मादों बुजियो माब्लाबा समाव ओरैबायदि जानो गोनां जायो माब्लाबा समाव ओरैबायदि जानो गोनां जायो बेखौ बयखौबो बुजिजोबनो हानाय गुन गोनां गासिबो मोजां मोजां आखल आखुनि मानसिफ्रासो साबस्क्राइब खालामनानै बेवहाय लाना दङ ओरैनो जाला माला नङा बे आंनि साबस्क्राइबारफोरखौ बुंनानै खुनु लाब गैया बे साबस्क्राइबारफोरा आंनिया गोबां मोजां सान्थौ गोरों गोजा आरो बेवहाय गोबां गिदिर गिदिर मानसिफ्राबो साबस्क्राइब खालामना लादों सोरबा एक्टरानो जा सोरबा एक्ट्रिसानो जा सोरबा पलिटिकेल लिडारानो जा सोरबा पलिटिकेलनि मानसियानो जा सोरबा पाब्लिकानो जा सब साबस्क्राइब खालामजोबना लादों बिकज आं माबा मोनसे खामानि मावनायखौ बिथांमोना नोजोर होयो अबजार्भ खालामो आं मावनायनिफ्राय माखासे मोनथिनो मोनो बिथांमोनहा आंबो माखासेनि मावनायखौ मोनथिनो मोनो आं दिनै माबा मोनसे जायगायाव थादों बेखौ आं बे थानाय जायगाखौ नोंथाङा मोनथिनो लुबैदोंबा फै कल खालाम नाम्बारखौ होबावगोन आङो 7740039057 मा मोनथिनो लुबैदों इउ केन आस्क नों सोंनो हागोन मालायनि इंलिसनि बाथ्रा रायज्लायनायाव जाज खालामनो गोनांथि गैया सामटाइम मिस्टेक जायो नोंनाबो मिस्टेक जाखागोन मिथिबायना नोंनाबो मिस्टेक जाखागोन इंलिसनि रायज्लायनाया दुरबल बयहाबो थायो माखासे बयबो इंलिस गोरों होननानै बेखौ बाथ्राखौ दाबाहाय सोरबाफोर मानसिया इंलिस मिडियाम फरायनानै बर' मिडियामखौनो बारा रोङा बेखौबो बुंनानै खुनु लाब गैया बिकज बेनोखा बांसिन नों इंलिसाव गोसो होबाय नालाय बर'खौ एसे एनैबाबो बावखागोन मिस्टार दैमुनिखौ आनसाबस्क्राइब खालाम प्लिज आरो वानल' दोन नाय आं बेयाव जेबो बाथ्रा बुङा साबस्क्राइब खालामो आनसाबस्क्राइब खालामो बे पाब्लिकनि बाथ्रा पाब्लिकनि सायाव आंहा बेयाव बुंनो गोनांथि गैया मिथिबायना आरो आंबो बुङा जे नोंथांमोना आनसाबस्क्राइब खालाम आं बुङा आं बुंनोबो गोनांथि गैया आं दा बेवहाय सासे बुहुमा सोमोनांथावा बे बाथ्राखौ बुंदों आं बेखौ फरायनानै खोन्थाबाय आरोबाव नै मिथिंगा अफिसियेला दैमुनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालाम गोबां मानसियानो आनसाबस्क्राइब खालामदों माबा बुंदों नै गोबां मानसिफ्रानो आनसाबस्क्राइब नै डिसलाइक होना फैबाय आं नै माबा दिपालि सोरबा आनसाबस्क्राइब खालाम बिनिखौ चेनेलखौनो आं बेखौ बुङा आं जेबो बे आंनि आखाइ गैया आं जेबो रावखौबो आं इनफ्लुयेन्स खालामा बिनि सायावहाय दै खिन्थु नोंथांमोना कमेन्ट खालामदों बे नोंथांमोननि सायावहाय नोंथांमोना आनसाबस्क्राइब खालामा नङा होमबा बेयाव आङो बेयाव जेबो बाथ्रा बुंनांगौ गोनां गैया बाट कुइसना माबा मोनसेनि सायावहाय जायखौ खोनासंनानै रायजो राजाफ्रा एसे कनफिउज जानाय बाथ्रा बुङोब्ला आं बे कनफिउज जानाय बाथ्राखौ आङो क्लियारिफिकेसन खालामनानै होगोन आंसो मिथिगौलै मिथिबायना आं माबोरै थांनानै दङ आंनि न'खरा बोरै थांनानै दङ आं माबोरै बे उसुखुथु हरनि 2टा 3टा गाहामसिम थानो गोनां जायो माबा मोनसे साननानै नों बेफोरखौ सोंफेरदों आंनाव नुनायावसो बिराद आजादि नुयो बिराद भिआइपि लेभेल बायदि सिस्टेम नुयो आंसो मिथिगौ मिथिबाय गाननाय जोमनायखौ देखायनाय होना डिसिप्लिन थानायखौ देखायनाय होना डिसिप्लिन थादों आङो गानदों आंनाव दं आं गानदों डिसिप्लिन थादों आं माबा लंथं लंथं थानानै गानाखै मिथिबाय कट गाननायाबो मोनसे डिसिप्लिन मिथिबाय
बिदिब्ला होमबा बे गुबुन गुबुन मानसिफ्रा गोबां डिसिप्लिन माने कट गाननानै माने माबा खालामो बेफोरखौ नों मा बखिनोसै बिसोरखौबो आं गानदों आंनाव कट दं नालाय आं कट दं नालाय आं गानदों मा समाव गाननांगौ आं बे समाव गानदों मा समाव गाननाङा बे समाव गानाखै बुंनो गोनांथि गैया गाननायजों मावनायजों कर्म धर्म बेजों नाय माबाफोर मोनसे खामानि गोरोन्थि मावनानै सोरनिबा लाइफखौ दंस खालामदों नामा observe on this बेनि सायाव observe खालाम नोजोर खालाम आंनि सायाव जुदि नोजोर खालामनो गोसो जादोंब्ला आंखौ गोरोन्थि नुदोंब्ला आंखौ एसेबां गोरोन्थि नुदोंब्ला आंनि खामानि मावनाय कर्म धर्मनि सायाव observe खालाम नोजोर हो आंनि कर्म धर्मनि सायाव आं मा खामानि मावदों माबा मोनसे मिस्टेक खामानि मावदों नामा मा जाख्ल'नायनि बाथ्रा बुंदों सोर जाख्ल' जादों बुंलाय नाम्बार होदों आङो सोरखौ जाख्ल'दों आङो नाम्बार होदों आङो ओरैनो होआखै नाम्बारखौ होदों आङो नाम्बारखौ होखानानै दोनखादों नाम्बारखौ आं ओरैनो होआलासिनो दोनाखै मिथिबायना नाम्बारखौ होदों आं माबा मोनसे थगायदोंब्ला बेयावनो कमेन्ट खालामना खोन्था नाम्बारखौ हर नोंनिखौ आं नोंखौ दानो कल खालामगोन सोरबा थगायजादोंब्ला मा खेथ्रआव थगायजादों मानि थाखाय थगायजाखो मा खामानियाव थगायजाखो आंसो मिथिगौ आंसो थगायजादों आं रावखौबो थगायाखै मा सासे मानसिया आंनिफ्राय माने 30,000 आं फैसा रां थगायजाबावदोंसो बाट अब्लाबो आं बेखौ जेबो बुङासै मिथिबाय आं बेखौ जेबो बुङासै बे मानसिखौ बिथांनिफ्राय 40,000 लादोंमोन 40,000 लानायाव बिथाङा आंनो 10,000 ल' हरफिनबाय 30,000 खौ होआसै बिथाङा आंनो नों मिथिगौ बेफोरखौ सों आंनियाव सोरजों थगायजादों आङो आं रावखौबो थगायाखै सोरबा जुदि थगायदों सानदोंब्ला कल खालाम आंनियावहाय आरो बुंहर कल रेकर्ड खालाम जाय थगायजादों सोरबाथ' थगायजादोंब्लाथ' बिसोरथ' आंनाव कल खालामनानै गुबुन गुबुन नाम्बारजों कल खालामनानै बिथांमोनाथ' कल रेकर्ड खालामनो हायोना नों आंखौ मानो थगायखो ओरैबायदिखौ मानो थगायखो नों आंखौ मानो ओरैबायदि रां जाख्ल'खो बुंनो हागोन ना हाया हायोना मानो खालामजायाखै आङो खालामगोन ना सोरबाथ' खालामगोनब्रा आं जुदि सोरखौबा थगायदोंब्ला बे ससियेल मिडिया मुगायावहाय जेखौबो लाखुमानो हाया गोसोब्ला मिथिबाय रावखौबो लाखुमानो हाया बयबो गोरों जाजोब्बाय माबा मोनसे गोरोन्थि जाबाथाय बेखौ फेसबुकआव आरो इउटिउबआव आगारनो हानाय गोहो दंसै मिथिबाय आं सोरखौ मदद खालामदों सोरनिफ्राय मदद मोनफिनाखै बिनि दुखुआ आंसो सोंहर आंनाव जानला मानला बखियो ओरैनो जानला मानला रायजो राजाफोरजों बखिजायो मा मोनदों नोंलाय बेफोरबायदि बुंनानैलाय मा मोनखो जयै लोगो नांनानै बयखौबो जमा खालामजोबनानै बे गोदान माबाफोरखौ क्रिएटरफोरखौ लानानै माबा मोनसे बुंबानिखि पाब्लिकनि गोसोआ सोलायगोन बे बाथ्रा नामा कर्म धर्मजोंसो सिनायो मानसिखौ मिथिबायना आंनाव बे गियाना दङ आंनि बिमाया बेखौ थुस सोनानै एकदम नारसो गियानखौ होलांखांनो 2012 मायथाइनिफ्रायनो बिमा गैया आंना 2012 मायथाइनिफ्रायनो आङो जानला मानला गियान मोनाखै रावनिफ्रायबो बिमाया आंनो 2012 मायथाइनि सिगां जि गियान होबाय आं बै गियानखौनो लानानै नाजानानै रां रुफा गैयाब्लाबो आं फरायदों खामानि मावै सोरबा बायदिफ्रा फरायलामोन थांदों आङो बिदेशआव खामानि मावहैनो थांनानै खामानि मावनानै आरोबाव 6 माससो थानानै आरो गुबुन जायगायाव थांनानै खामानि मावहैदों खामानि मावनानै फरायदों डु यु नो दिस हिस्टरि बे हिस्टरिखौ नों मिथिगौ सोंदों नामा नोङो बेफोरखौ दुखुआ बयनावबो थायो साक्सेस जानो लुबैयो बयबो आंबो साक्सेस जानो लुबैयो नोंबो साक्सेस जानो लुबैयो मिथिबायना बयबो बेयाव थानाय जेसेबांखिनि भिउआर्स ना बिसोर बयबो साक्सेस जानो लुबैयो लाइफआव मोजां डिसिप्लिन थानो लुबैयो बयबो बयनियावबो सम्पति माबा मोनसे थानो लुबैयो न'खरखौ नायनो थाखाय न'खरखौ नायलांनो थाखाय दिनै नोंनि बेंक बेलेन्स गैयाब्ला नोंनि एकाउन्टआव जेबो गैयाब्ला गाबोननि दिनाव नोंसिनि न'खराव सोरबा सासे मानसिया माबा मोनसे जायोब्ला मालायनाव जाहाथे बेफोरबायदि बिबाय नाङा मालायनाव जाहाथे थांनानै बिबाय नाङा मदद बिबाय नाङा बैफोरबायदिखौ बयबो लुबैयो नोंनि न'खरनि बिमा बिफायाबो लुबैगो जानांगौ नोंबो लुबैयो जानांगौ आंबो लुबैयो
नाजायो राङानो मेन जाबाय दायो आजिखालि जुदि नोंनाव जुदि रां गैयाब्ला जिउखौनो बायना लानो हाया जाय बेमारिया नोंनाव जुदि नोंनि उदैयाव माबा मोनसे जादोंब्ला बैखौ रां गैयाब्ला नोङो बेखौ फाहामनो हाला अब्ला जिउखौ जों बायनासो मोनफिनबावो ओंखायनो जोङो खस्थ' खामानि मावदों बयबो मावो नोंबो मावो आंबो मावो नाजादों खस्थ' खामानि मावनो मिथिबायना नाजादों सब गुबुनखौ बुंनायनि सिगां बेफोरखौ सानग्रो आं मा खामानि मावदों बुजिग्रो आं नाजादों माबा मोनसे आं जाय जायगायाव थादोंना आं बेखौ होनो हागोन हाया बे साननाय कनफिउज आंनाव दङ आंबो इसोरनाव आं आरज गाबज्रियो आंनो बे सैज' खालामनो हानाय स्ट्रं गोसोखौ आंनो हो बे गोहोखौ हो आंनो इसोर हे आफा आनान गसाइ अबंलावरि सोरगोआव थानाय जोंखौ दैदेनगिरि जोंखौ जोनोम होगिरि जोंनो जिउ होगिरि गाबज्रियो आङो आंसो मिथिगौ आं बेयाव थानानै आं गाबोन समफोर बारा होनांगौ दंब्ला आं बोरै होगोन बुंबा बिराद जायोलै खोथाया मिथिबायना दुखु मोनोलै मिथिबायना आं मानि थाखाय भिडिअ खालामाखै आंनि बाथ्रा ना बेफोरो आं दसे सम भिडिअ बानायाखै मायाखै माबा मोनसे खारन दंना बे भिडिअ बानायखौलाय बुंनानैलाय मा लाब मोनो हो बे भिडिअ बानायखौ बुंनानै मा लाब मोनो मानि थाखाय भिडिअ बानायखै नों कल खालामना सोंहरदों पाब्लिकफ्रा सोरबा सोरबा सोंहरदो मालाय मिथिनानै थायो सिरि सिरि नों सोंहरदों आं मानि थाखाय भिडिअ बानायाखै बे गयारि अफिसियेल होननायखौथ' आं गोबां नुबाय दहायबो आं बे माबायाव एकदमबारे भिडिअ बानायनायखौ नुदों आं बे गथ'खौ रोनावलाबायग्रा बे गथ'आ बेनिबो लिंक हरदोंमोन आंनो गोदाव सोराव बबेनिथाय बे मानसिया बबे जायगानि रोनावलाबायग्राथाय बे गथ'आ बबे जायगानिथाय बे गयारि अफिसियेल होनना बुंनाया भिडिअ बानायदों बेबो बे गथ'आबो सोरबा मोनथियो नामाथाय बानाय भिडिअखौ मा खारननि थाखाय मा खोथाया रिजोना मा माब्ला बुंखो आङो इंलिश मास्टार होननानै माला बुंना लागो आं ट्राइ खालामो रायज्लायनो मिस्टेक जादों रोङा आङो नाजादों अब्लाबो नाजानाया गोरोन्थि नाजानाया गोरोन्थि बे बेंगलि नार्जारि होनना बुंनायखौथ' बेथ' आंनाव इउटिउब चेनेलाव भिडिअ खालामनो गावनि भिडिअखौ शेयार खालामजानो लुबैनानै बे शेयार खालामनायावनो दुसुमन जाना दं बिथाङा बै समाव बिराद गावनि भिडिअखौ आंनाव शेयार खालामनो थाखाय हरोमोन बियो आंनो WhatsApp-आवहाय आं बुङो आङो रावनिखौबो खालामा बिकज जुदि खालामबा बयनिखौबो खालामखानांगोन आं सिगाङावनो रावनिखौबो खालामाखै आं नोंनिखौबो खालामनो हाया बास खालामाखै आं बुंबाय मोनसे बाथ्रा साजेस्ट खालामबाय नों मोनसे मोजां भिडिअ बानाय नाजा भिडिअ बानायनो बुंनो मोजां सोलों अब्लानो नोङो नोंनि भिडिअखौ पाब्लिकफ्रा मोजां मोननानै नायगोन दिनै गावनो जामब्रना लाबाय नायदो दिनै गावनो जामब्रना लाबाय आं लिडार नङा दैदेनगिरिखौ बखि आं दैदेनगिरि नङा आंबो नों बायदि सासे क्रिएटर आंबो सोरबा सासे बिजनेसमेन बायदि बिजनेस खालामनो नाजादों गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय गावनि बिफाखौ नायनो थाखाय मिथिबायना जानला मानला बुंनानै बखिनानै खुनु लाब गैया मोनथिनो लुबैदोंब्ला आंनि हिस्टरि गुदिनिफ्राय गोजौसिम मोनथिबाय सोंहर मोनथिफै खोन्थागोन आङो मा मोनथिनो लुबैदों माबा मोनसे आंनि सायाव जुदि मोनथिनो लुबैदोंब्ला फै सोंफै आरो जुदि माबा मोनसे गाज्रि बाथ्रा मोनथिनो लुबैदों गामियाव थां होमबानो गाज्रि बाथ्राफोरखौ गामिनि मानसिफ्रा खोन्थागोन आं जुदि गाज्रि मानसिब्ला बेसेबां गाज्रि मानसि आं बेसेबां समसिम आं गामियाव थादों सोङै मोनथिगोन आंनि सोमोन्दै जानला मानला बे कमेन्टआवहाय आंनि जोंनि गामिनि होननानै बुंफ्लानानै जाया नाम्बार हर आंनि गामिनि मानसि नंगौना नङा आंखौ माबा खालामगोन भेरिफाइ खालामगोन थौ लाना थांगोन आङो थांनो गोसोब्ला गारि भारा सारि भारा आङो होजोबगोन आंनि स्टुडिअसिमल' फै गारि भारा गासिबो गारजोबगोन आङो जाय मानसिफ्रा आंखौ बुंदों गारि भारा गारगोन आं बिसोरखौ थिखांना लांगोन आंनि न'सिम खालामहै आं आंनि जायगासिमल' खोन्थागोन आं बिनि जायगानिफ्राय जोंनि सेन्टारनिफ्राय आं मानसि दैथायहरगोन जोंनि सेन्टारनिफ्राय थां मानसि दैथायहरगोन आं थाङा जाहाथे आंखौ नुबा माबा मोनसे बुंगोन नामा ओंखायनो आं थाङा नोंथांमोनखौ लाना थांगोन आंनि जायगासिम रायजो राजाफ्रा माबा मोनसे बुंगोन नामा आंनि गामिनि मानसिफ्रा थांगोन दा 7740039057 फैदो नाम्बारा फैदो क'क्राझार बिशाल मार्केट खाथियाव फै गयारि अफिसियेल 7740039057 नाम्बारखौ ला आंनि नाम्बार बियो दानो कल खालाम
आं नोंखौ लानानै थांगोन माब्ला थानो गाबोन समफोर माब्ला थांनो भिडिअ बानायहैथां ओमफ्राय मा बानायो ब्लगिं भिडिअ बानायो ना इन्टारभिउ भिडिअ बानायो थौ लाना थांगोन आङो बे गयारि अफिसियेल ना मा होनदों गाबोन टाइम गैया माला टाइम दंहालाय मा बिराद बिजि नामा ब्लग बानायगोन अके काम नाम्बारा ला नों मा लिरखो ब्लगिंआ बेबायदि जाबाय ब्लगिंआ नोंनो माथो मालायनि इंलिश बखिग्राया माब्रै BLOCK आ ब्लगिं जाबाय मालायखौ इंलिश बखिग्राया नोङो गथ' नों माथो BLEOCK सोबाय बोरो नोंनि इंलिश गोरोङा मालायखौ बखिनाया आंथ' र' इंलिश रोङा आं माबा जाबाय मास्टार मानसियाथ' इंलिश गोरों जाय मानसि रायज्लायग्रा बेखौथ' जाज खालामनो हायो जाय मानसिफ्रा मास्टार बैसोरसो जाज खालामगोन ना इंलिश रोङिखौ नोंथ' मास्टार नोंलाय मानोथो BLOCK लिरखो गोदाव सोराव बुहुमखौ एखेबारे मास्टार बुंग्रा गावनो आंथ' मास्टार बुंना लायाखै नोंसो गावसोरनो मास्टार होननानै लादों हा दुनियानि जाम्बा ओरैनो बेकार टाइम होबाय आङो अब्लाबो टाइम होआ सानदोंमोन आंखौ पाब्लिकफ्रा कल खालामनानै आदा प्लिज भिडिअ बानाय नोंनि रिएक्सनखौ नायनो लुबैथारदों होनबाय नालाय बानायना होबाय आङो औ ब्लग बानामाबो नोंखौथ' आरो इदि ब्लग आसुरिसो जाल्लासो जागोन बे गथ'जों मालायखौ बखिलाबायनो हायो पाब्लिकफोरजों मिनिजालाबायथिं नोङो मा खाथ्थारलै नों जालाबायखो थेंक इउ खाट होननायनि थाखाय जाल्लासो एखेबारे दा माखासे सुबुंफोरा बेफोरबायदिखौ नों बेफोरबायदिजों फल' खालामनाङा मानाङा इदि बुंगोन आरोना बाट आं बुंनो सानो पाब्लिकनि डिमान्डखौ आङो बुंहरबाय थाबाय नालाय जेनेबा आदा बिनि सायाव रिएक्सन खालामथार आं भिडिअखौ नायबाय आरे बाब एसेबां माने कनफिउसनि बाथ्रा बुंबाय काम अफिससिम फैयो आंनि अफिससिम फैदो लाना थांगोन थांमारगोन नालाय थ'दो सर्टखौबो बुजिया सर्ट लिरनो फैदों बेयावहाय साला हरेन बसुमतारी प्रकाश नार्जारी आं क'क्राझारनि सापर्ट दं नोंजों प्रकाश थेंक इउ स' माच गयारि गुन्दा गथ'नो सोरबा लिरखो सोमखोर सैमा गियान गयारि प्रेम नै फंबाय नोंना नै नोंखौ बिराद पाब्लिकफ्रा मा बखिखो नायदो नोंखौ नायनानै ला कमेन्ट नाय गयारि फंबाय नोंखौ मा बखिखो मा अफिस आंनि अफिसफ्रा आंनि एनजिअनि अफिस आंनि चेनेलनि अफिस गैया नालाय माल्टिपोल बेयावनो बानायलाबायना लानो गोनां जादों नाजादों जेनाखै गैयाब्लाबो नाजागासिनो दं फंबाय नोंहा माबा मोनसे सिमां लानानै बारायना होयोब्लाथ' मोजांमोन आं जि हायो बेयावनो फिसा फिलौबाबो मोनसे रुमावनो नाजागासिनो दं बानायनो नाजागासिनो दं नोङो माबा मोनसे आंखौ मदद खालामनो हायोब्लाथ' मोजां निश्चय आं मददखौ एक्सेप्ट खालामगोन सोर मा बुंखो गयारि दैमुनि खिबुसो लाग्रानो सोर बिलाय मिथिंगायै मा बुङो बुंनांला गथ'आ एसे माबा जाबाय बे माबाया गयारिखौ उन्दैसो गथ'आ बियो बेखौ बुंनांला बारा गाबगोन बियो दा गथ'आ रायजो राजाफोर जानला मानला बुंनांला दे बे गथ'आ दासो माबाना नाइस ब्र' किप इट आप बुंनायनि सिगां सानग्रोलै गयारि गथ' मिथिबायना रायजो राजाफोरजों बखिजानो नाङा रायजो राजानि बखिनाय मोनबाय होनबाथाय फाब नाङोनो आंनि बखिजानाया पाब्लिकनि बखिजानाय नङा आंनि बखिजानाया पलिटिक्सनिसो आं गले गले बुङो आंखौ पलिटिक्सनि माबायावसो बखियो वान साइड माइ साइड बुंनाया बे पलिटिक्सनि मानसि गोजा नों हामनाङा बेफोरखौ आरो स्क्रिनशट बे पलिटिक्सनि पस्ट खालामनायखौ नोङो स्क्रिनशट खालामनानै माबा खालामनाङा मिथिबायना ओइ बहा गयारि मुर्ख साला मालायखौ आं फरायला
बे माबा खालामनायखौ दे बुंना ला बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट बाहायनाङा आं रावखौबो बुङाबो नोंथांमोनाबो गाज्रि बुंनो नाङा आं बेखौनो बुंगोन कि नाजानायनि फिथाइया एसे खस्थ' जाब्लाबो मोजां फिथाइ जायो जुदि नाजानाया जुदि खस्थ'ब्लाबो होमब्ला फिथाइया एसे गोदैयानो मोनो इसोरा नोंजों अराय सम थागोन अबुंलावरिया नोंजों अराय सम थागोन नाजानायखौ माब्लाबाबो माबानाङा दिनै आं बेवहाय थादों आंबो मिथिया बिनि रुम भाराया माबायदि होनो हागोन आं माबा मोनसे बिजनेस माबा मोनसे खामानि मावनो सानदों बै बिजनेसखौ आं दाख्लै बावैबो बुंखांखाबाय नोंथांमोननि सायाव अनलाइनाव आं अनलाइननि भिडिअखौ दानफिनदों मिथिबायना अनलाइननि भिडिअखौ दानफिनदों बाट नोंथांमोना सोरबा नायाखैबा बेखौ आङो आंनि गोरोन्थि आं बेखौ बुङा आदा हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट सोलिया नामा सोलिगोन मानो सोलिया जानांगौ सोलिगोन स' थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय गुड नाइट बाय बाय 1 घन्टा जासिगोन आरो लोगोसे आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों खौसेथि जाबानो जाबाय आंबो खौसेथिखा बयजोंबो आं मदद होलायो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला गाज्रि मोनदोंब्ला डिसलाइक खालामनानै गाला आं निसय आं बेफोरखौ आङो माबा मोनसे गोरोन्थि नुदोंबा बुंहरबानो जाबाय आरो लोगोसे डिसलाइक खालामलांबानो जाबाय गाज्रि मोनदोंब्ला स' नोंथांमोननि रेटिं होनाय माखासे साननायाव माखासे मानसिफ्रा बुंनो खाबु मोनो बे बाथ्राया सैथो बोर होदों होआखै नोंहा कमेन्टआव नायदो गयारि नोंखौ माथो गाज्रि बुंलागासिनो दं हनै बोर होजाखो ना बखिजाखो नोंहा नायदो बेथ' नोंनिसो खोथासै ना होमबा स' गाइस बाय बाय गुड नाइट